बड'लेण्डनि मोननै हाइस्ट जि एजुकेशनेल इन्स्टिटिउसन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोङो अलरेडि सावरायनानै फैबाय आरो दा बे समाव जोङो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बे थावनियाव दङ आरो बेयाव मानगोनां बिनि प्रिन्सिपाल काम सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अतुल बर' बिथांजों जोङो गुवारै आरो गोथौयै नैबे एकाडेमिक सेसनाव जिहेतु बिनि MBBS स्टुडेन्टफोरनि टिचिंआ आरम्भ जाबाय आरो बेयाव हस्पिटाल जि क्लिनिकेल पार्ट दङ पेशेन्ट नायनायनि बेबस्थायाबो आरम्भ जाबाय गासै बिथिंखौ जोङो सावराय गोथौयै आरो बेयाव मेनलि 100 स्टुडेन्टआ जिहेतु एडमिसन लादों बे स्टुडेन्टफोरनि फोरोंनाय बेबस्थाया सोलिगासिनो नाथाय क्लिनिकेल जिखिनि पार्ट दा पेशेन्टनि संख्या जथेस्थ दिनैबो खम 180 150 ल' पार डे जादों वेरेस बियो 500 बा 600 बा 1000 जानांगौ दा बेखायनो बिथाङा जोंखौ खावलायदों आरो जोंनि सावरायनायावबो बे बाथ्राया ओंखारदों जे जिखिनि जोंहा PHC दङ रुरेल एरियायाव बा क'क्राझार सिभिल हस्पिटाल दङ बैयाव बिथांमोना जिहेतु नायजागासिनो दङ नायजानो थांनायाव जोंहा बादा गैया किन्तु बाथ्राया जाहैबाय मा बेयाव सिनियर मोस्ट प्रफेसार डक्टरफोर दङ स्पेसियलिस्टफोर दङ सार्जनानो जा मेडिकेलनियानो जा माने मेडिसिननियानो जा बा गुबुन गुबुन डक्टरफोर बेयाव दङ दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जायफोर पेशेन्ट जायफोरा गोबां देहायारि जेंनायाव गोलैनानै दङ बिथांमोना बेयाव नायफैयोबा मोजां बे बाथ्राखौ बिथाङा खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो खावलायबाय गुबुन फारसेथिं 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड जि सुइपारनिफ्राय लानानै स्टाफ नार्सनिफ्राय लानानै जिखिनि बेयाव एसिस्टेन्ट खालामनाय जिखिनि स्टाफ नांगौ बे स्टाफफोरा दासिमबो जथेस्थ खम आरो बे बेलायाव प्राय 400नि बारा एपइन्टमेन्टनि प्रसेसा दाबो जायाखै एडभार्टाइजमेन्टआ जाबाय होननानै जों मिथिदों बिनि जि एडभार्टाइजमेन्टनि रिक्रुइटमेन्ट बेबस्था खालामनांगौ आरो बेयाव स्टाफखौ हरनांगौ दा बेयाव मेजर मोनसे जेंनाया जाहैबाय जे पस्टमर्टेमा दाबो जायाखै गोबां एक्सिडेन्टेल केस गोबां ल' एन्ड अर्डार सिटुएसनजों डेथ जानाय केस फैयो जायनि थाखाय पस्टमर्टेम खालामनांगौ आरो पस्टमर्टेमनि थाखाय हम डिपार्टमेन्ट आसामनिफ्राय क्लियारेन्स नांगौ होननानै बुंदों दा बेखायनो बे क्लियारेन्सखौ मोनोब्ला सुइपारनिफ्राय स्पेसियलिस्ट डक्टरनिफ्राय बेयाव जुदि एपइन्टमेन्ट होयोब्ला थारैनो पस्टमर्टेमा आरम्भ जागोन सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेमा दा जाथ'वाखै बेयावबो जायाखै जायनि थाखाय फखरुद्दिन आली आहमेद बरपेटायाव लांनो गोनां जायो बे जोंनि थाखाय एक्सपेन्सिभ आरो दुखुनांथाव बेखायनो बेयाव गोख्रै खालामनांगौ सरकारखौ जों दाबि होबाय फारसेथिं बेयाव जिखिनि सेकेन्ड फेजनि इनफ्रास्ट्राक्चार बानायनांगौ बे इनफ्रास्ट्राक्चारखौ गोख्रैनो बानायनांगौ आरो अभारअल नैबे हस्पिटालखौ बा नैबे मेडिकेल कलेजखौ आवगायलांनो थाखाय जिखिनि सापर्ट सिस्टेम नांगौ बे सापर्ट सिस्टेमा जाहाथे फैबाय थानाय समाव एसे स्पिडि जायो बे बेलायाव जों सरकारखौ दाबि होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजाखौ आपिल खालामनांगौ फैबाय थानाय समाव जोङो बे इन्स्टिटिउसनजों रायजो राजाया बेनिफिट लानांगौ बड'लेण्डनि सुबुंफ्रा बेनिफिट मोननांगौ एडभान्टेज मोननांगौ बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जोंनि एफर्ट जोंनि नाजानाय जोंनि मददखौ जों होलांबाय थागोन बाख्रि खाबु गैयैनि बाथ्रा गैया खोथाया स्पस्ट जे मेडिकेल कलेजनि एपइन्टमेन्ट सिस्टेमा जाबाय स्टेट गभर्नमेन्टनि आरो बेयाव लकेल एडमिनिस्ट्रेसन थायो बा नोङो बेयाव जोंहा मेडिकेल कलेजनि मोनसे मेनेजमेन्ट कमिटि दङ बा बेयाव प्रिन्सिपाल दङ रिक्रुइटमेन्टआ स्टेट लेभेलनिफ्राय जायोबाबो जोंहा जिहेतु सिक्सिडेलनि मोनसे काउन्सिल दङ बे काउन्सिल स्टेट गभर्नमेन्ट आरो मेडिकेल कलेज जइन्ट मोनसे एफर्टआव बिनि रिक्रुइटमेन्ट बेबस्थाया जानांगौ आरो बे लेभेलाव गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट निस्सय सावरायगोन आरो जिहेतु जोंनो दिनै जों तथ्य लाबाय 90 जन बेयाव दिनै प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसार डेमनस्ट्रेटरनिफ्राय लानानै गासै बेयाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय डाक्टारफोरखौ लाबोनानै बेयाव एपइन्टमेन्ट होनाय जादों माखासे डेपुटेसनाव दङ गोदानै बेयाव रिक्रुइटमेन्ट जाबावनांगौ डक्टर आरो एसिस्टेन्ट प्रफेसारफ्रा गुबुन मोनसेथिं स्टाफ नार्स 3rd ग्रेड सुइपार पियननिफ्राय लानानै जिखिनि मात्र 8 जनल' PHC स्टेट डिस्पेन्सारि बा सिभिल हस्पिटालनिफ्राय बेयाव डेपुटेसनाव लाबोदों गोदान रिक्रुइटमेन्टआनो जाखायाखै बेयाव दा बेखायनो 400नि बारा जिखिनि बेयाव स्टाफ नार्सनिफ्राय लानानै जिखिनि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनांगौ दङ बे बेलायाव जायफोरा एप्लाइ खालामदों बिथांमोना एग्जामाव जिरायगोन इन्टारभिउआव जिरायगोन
बिनि उनाव सेलेक्सन जागोन आरो डेफिनेटलि जोंनि जायगानिखौनो होनांगोन साफा सानै गुबुननिफ्राय फैनो हायो खिन्थु जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय बे जायगाखौ जायफोर मोजां मोनो अनो मिथियो आरो जायफोरा मेरिटआव जायफोरा केपासिटि दङ बिथांमोना डेफिनेटलि इन्टारभिउआव पास जानानै बेयाव रिक्रुटमेन्ट बा साख्रिनि बेबस्थाखौ मोनगोन बे सिस्टेमखौ बुजियाबासिनो जों साननानै लायोब्ला निस्सय बेयाव जोंहा थारैनो माने गोनो गोथो जागोन आरो सिस्टेमा जाबाय बे आरो बेखायनो जों हास्थायो सरकारखौबो दाबि होयो लकेल इन्ट्रेस्टखौ लानानै बा लकेलनि स्वार्थखौ एटेनसनाव लानानै रिक्रुटमेन्ट प्रक्रियाखौ खालामनांगौ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि बेलायाव गोजोन्थों सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन